गोसो गोरबोनि साबायखर दिनै बैसागुनि से खालार आरो बे बैसागुनि से खालाराव गिबि गिबियावनो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआर हालामनि साफ्रोमबो बर' फिसा लोगोसे आसामाव एबा बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' फिसानिसिम जोंनि खुलुमनाय आरो अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागुनि से खालाराव तामुलपुर हालामाव थानाय समाज सिबियारि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोनखौ लिंनानै बैसागु रंजानायजों लोगोसे बोथोर गोदानखौ बरायनाय आरो उन्दैया गिदिरखौ मान होनाय आरो गिदिरा उन्दैनो बोर सारस्रिनाय एबा अननाय होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों आरो बियो जोंनि दिनैनिल' हाबाफारि नङा। थांनाय 19 बोसोरनिफ्राय तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे बर' माहारिनि गेजेराव गेदेरफोरखौ मान होनाय आरो गेदेरा उन्दैखौ अननाय एबा गोजोन थासारि लाबोनाय बा खौसेथि लाबोनाय बे थासारिया जोंनि गेजेरनिफ्राय सम सम जों गुबुंले जानायखौ नोजोर होबोदों आरो बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि गेजेराव मोनसे थासारि सोमजिहोनो जोङो सानदों जे साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जाहाथे गिदिरखौ मान होनाय आरो गिदिरा उन्दैनो अननाय होनाय बोर सारस्रिनाय बे हाबाफारिया जोंनि गेजेराव जायो। दा बेखौ जोङो लुबैदों आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जे बर' माहारिनि गेजेराव जाहाथे बे थासारिया अरायसम थाबाय थायो आरो इयुन जोलैया जाहाथे गिदिरखौ मान होनाय बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थायो। जोङो मिथिना मोनो जे मानसिनि जिउआव जोङो जोंनि बिमा बिफाखौ खुलुमनाय एबा बैसोगोराफोरखौ खुलुमनायखौ जोङो थैनानै थांब्लासो नुनो मोनो। थैनायनि उनाव माने गोथै सहखौ माने खुलुमनाय बा मान होनाय जों नुनो मोनो। नाथाय गोथां समाव जोंनि गेदेमा बिथांमोनखौ मान होनाय खुलुमनाय जों बिदि बांद्राय नुनो मोनाखै। बेखायनो तामुलपुर आन्सलिक आबसुनिफ्राय आं बेखौनो खावलायगोन जोङो गोथां समावनो जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ जोङो मान होनाय आरो खुलुमनाय बे आखुआ जोंनि गेजेराव थानांगोन। अब्लासो जोङो मोनसे सोद्रोम हारि हिसाबै जोङो थांना थानो हागोन। दा बेखायनो जों इयुन जोलैया जाहाथे जोंनि बिमा बिफाखौ मान होनायजों खुलुमनायजों लोगोसे जोंनि जि समाज सिबियारि मेलेमजिबि सानसुमैफोर थायो बिथांमोनखौ मान होनाय मानिलायनाय आरो खुलुमनाय बे हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो। जोङो बेखौनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायनो सानो। बेवहाय सा 150 जोङो तामुलपुर हालामनि गेदेमा सुबुंफोरखौ जों हांख्रायनाय जादोंमोन। दा बेवहाय माखासेया नुजाथिनो हादों आरो माखासेया नुजाथिनो हायाखै। जायफोरा नुजाथिबाय जों बिथांमोनखौ मान होदों खुलुमदों सिबिदों गोसो गोथारै आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों लैहोर लैहोर आरो जोंखौ मदद होफैदों। बेजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ मदद आरो हेफाजाब होदों। बेनि थाखाय जोङो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिथांमोननिसिम साबायखर जासियो। दिनै बर' मोसानाय मुसुरनाय बैसागो मोसानाय बेनि सायाव हारिमु होननानै बुङोबा जोङो बैसागुखौ बांसिनै जों साननानै लायो आरो बैसागुआ जोंनि बर' माहारिनि मोनसे एंगार हायै फोरबो। दा बेखौ जोङो नुदों जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि गेजेर गेजेर सोमजिदों। गामि गफाफोराव दामनाय देनाय जोंनि जे बर'नि दोरोङारि दामनाय खाम जथा सेरजा सिफुं बे दामनाय मोसानाया गोमालांनो हमदों। दा बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो मोनफ्रोमबो दख'राफ्रा खालामनाय बायदि तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर हालामनि जोंनि बर' फिसाफोरनि बा इयुनखौ हास्थायनानै जोंनि हारिमुखौ रैखा होनायनि थांखिजों थांनाय 12 मार्चनिफ्राय 12 एप्रिलसिम मास मोनसे थारला जोङो खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय बेनि मावबादा जों खालामदोंमोन आरो बे मावबादायाव जों जोबगोन आरो बे मावबादानि जोबथि हाबाफारियाव जोङो दायो बिथांमोननि डेमनस्ट्रेसन बा दिन्थिफुंनाय हाबाफारि जोङो बेवहाय दङ। दा बेजों जोङो साक्सेस जाजोबनाय बायदि जों मोनाखै जाफुंसारनाय बायदि जों मोनाखै मानोना जों जेरैबायदि मदद आरो हेफाजाब मोननांगौ दा बेखौ जों मोनाखै। जोंनि इयुन जोलैया
जेरैबायदि बाहागो लानांगौ बेवहाय बाहागो लायाखै। इयुननि समाव जोङो गोदान जेनेरेसन फैबाय थानाय जे निउ जेनेरेसन जों खावलायनो सानो जाहाथे जोंनि बर'नि हारिमुनि जे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय आरो बैसागु मोसानायखौ जोङो जाहाथे दिदोम खालामनानै लाखिनो हायो बा फोसाबनाय खान्थिजों जोङो दावगाहोलांनो हायो बेखौ जोङो खावलायदों।